हेलौ लोगोफोर दिनै हरनि बारहुंखाया सोरनि मा खहा खालामलांखो खोन्थाहरदो कमेन्टआव। जोंहानाबो गया फांबा बायदो आरोना, आरो कारेन्ट थाराव माने गयानो फांनै फांथामसो बायसिनदों आरोना, ओमफ्राय दाननानै बोखारबाय। ओमफ्राय दा न' खाथिनिनो एसटि थाराव माने गय बायसिननानै दङ आरोना, बेखौ दिन्थिनो र' माबायदि। नै लोगोफोर नायदो, एकदम एसटि थारावनो गया। आरो इथिं फांसे दंबायो आरोना, नै बेबो आरोना फांसेयानो। माला दानना लागोन माला मा कारेन्ट फैबावगोनलै एफा गरमफ्राव। माला दानगोनथाय बिसोरो। बे थारायबारि गामिनि आरोना, थारायबारि गामिनिया बेबायदि जादों। जोंहानिया नै इथिंजाय बायदों जोंहानाबो। नै नायदो लोगोफोर मा अबस्था, सब कारेन्ट थारावनोसै आरोना गासिबो। गेद्दा जागुलायबाय नै बोबथिं जानानै ट्रेन्सफर्माया। सेस डिपिआनो थाल्ला थांबाय नै, गैला आरोना मा जाबावनांगौ। नै बेबो आरोना फांसेयानो। माला दानना लागोन माला मा कारेन्ट फैबावगोनलै एफा गरमफ्राव। माला दानगोनथाय बिसोरो। बे थारायबारि गामिनि आरोना, थारायबारि गामिनिया बेबायदि जादों। जोंहानिया नै इथिंजाय बायदों जोंहानाबो। नै नायदो लोगोफोर मा अबस्था, सब कारेन्ट थारावनोसै आरोना गासिबो। गेद्दा जागुलायबाय नै बोबथिं जानानै ट्रेन्सफर्माया।